खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ 2021 मायथाइयाव NLFBनि हाथियार गथायनाया सारेन्डार खालामनाय नङामोन बाथ्राखौ बुंदों NLFB आफादनिफ्राय मख'नो गोनांदि दिनै NLFBनि 5थि मुंख्लं सान क'क्राझार जिल्लानि जाहारबारि कालासियाव NLFBआ 5थि मुंख्लं सान फालिदों दिनै 5थि मुंख्लं सान फालिनायनि गेजेरजों जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सरकारखौ गोजोन सावरायनायखौ खालामफिननो खावलायदों NLFBनि फारसेनिफ्राय जोंनि थांखिनिफ्राय दिनैसिम दोरोदाखै बड'लेण्डखौ जोंनो नांखागौ IB बुंथिगोरा एबा मासिगिरि NLFBनि बिथाङा बुंदों। क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव ओनसोलाव लाव आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों रेलेन्द्र बसुमतारी बिथाङा 12 बोसोर आबुं जाबाय होननानै फोरमायदों रेलेन्द्र बसुमतारी बिथाङा लाव आबाद मावनायखौ लोगोसे बे गोबाव बोसोर आबाद मावनायाव दासिम जेबो खहा जाफेराखै होननाबो फोरमायो खौरांनि गेजेरजों बिथाङा बुंबावदि बे गोबां लाव फिथाइफोरखौ दासिम गोबां बाजाराव फानहरथ'नाय जाथ'वाखै होननानै फोरमायदों खौरांनि गेजेरजों जुदि सोरबाफोर गुबुन जायगानि बाजारफोराव लांनानै फानहैनो गोसोब्ला बिथांजों 8638399746 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों जगाजग खालामनानै लांफैनो हागोन होननानै फोरमायदों खौरांनि गेजेरजों बागान बिगुमा रेलेन्द्र बसुमतारी बिथाङा। मोनसे गिख्रंथाव जाथाय दिनै तामिलनाडुनि मदुराइनि कोट्टामपट्टीनि खाथियाव गंसे गावारि एम्बुलेन्स आरो तामिलनाडु सोरखारनि बासनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावनायाव सासे आइजोजों लोगोसे 6 सुबुंनि जिउ खहा जायो। KMR ट्रेननि बिगोमानि गावारि अम्निबासआ दिनै फुङाव मदुराइ जिल्लानि कोट्टामपट्टीनि साखाथियाव थामहिनबा बंशी नगरम 4 लाइन लामायाव चेन्नाइनिफ्राय मार्तण्डमसिम थांगासिनो दंमोन। जाब्रबथायाव लोब्बा थानाय गारिया गंसे स्लिपार बासमोन। हरखाबनो गारि सालायगिरिया बासनि कन्ट्रल खोमानानै मोनसे लामा बारनानै गाहाय लामानिफ्राय ओंखारलाङो। बे जाब्रबथाया बै समाव जायो जेब्ला स्लिपार बासआ तिरुचिरापल्लीयाव थांनाय गंसे सोरखारि बासखौ सौग्रावो। हाइवे पेट्रल पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव 7 हौवा आरो सासे आइजोजों लोगोसे 6 सुबुंनि जिउ खहा जायो। सराइघाटनि गोजाम दालांआ दिनैनिफ्राय दान मोननैनि थाखाय बन्द थागोन। सराइघाटनि गोजाम दालांआ टेकनिकेल गोरोन्थिनि थाखाय बन्द जागोन। बे समाव दालांआव फारनैथिंजायनिफ्राय गासैबो रोखोमनि गारि मटरनि थांलाय फैलायखौ होबथानाय जादों। मख'नो गोनांदि गोदान दालांआ गोजाम सराइघाट दालांखौ बन्द खालामनाय समाव बन्द थागोन। खुंथाया फाहामनाय खामानिखौ मोजाङै मावफुंनो आरो ट्रेफिक होंगो-दोंगोनिफ्राय बारग'नो थाखाय 31 जुलाइसिम गिलिर गारिफोरखौ डाइभार्ट खालामबाय। गोदान नेमआ गिलिर माल रोगाग्रा गारिफोरनि थाखायल' बाहायजागोन। पेसेन्जार बास आरो फिसा प्राइभेट गारिफोरखौ होबथानायनि दायनिफ्राय रेहाय होनाय जागोन। दावबायारिफोरखौ खुंथायजों हेफाजाब होनो आरो फाहामनायनि खामानिया जोबजासिम दावबायनाय समाव बे गोदान लामानि सायाव नोजोर लाखिनो खावलायदों। गसाइगावआव 19,51 लाख रांनि गान्जाजों लोगोसे फेग्रा मुवा सावगारदों। क'क्राझार जिल्ला ड्राग्स फोजोबस्रांनाय आफादनि नाजानायाव गान्जा आरो गुबुन फेग्रा मुवाफोरखौ सावनाय जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव आरो कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय गुबुन ओनसोलफोराव अपारेशन खालामनानै जब्द खालामनाय आरो मैया जब्द खालामनाय फेग्रा मुवा जेरै गान्जा आरो गुबुन फेग्रा मुवाफोरखौ सावनाय जायो। कसुगाव आरो गसाइगाव पुलिसआ जब्द खालामनाय गान्जा 3,000 किल'ग्राम, आफिमा 6 किल'ग्राम, हेर'इन 2.25 केजि आरो 2,500 टेब्लेटजों लोगोसे गुबुन फेग्रा मुवाफोर बोखांनो हायो। बे मुवाफोरखौ आसाम बेंगल सिमानि साखाथियाव थानाय संकस दैमानि रुगुङाव मोनसे सुनसान जायगायाव सावनाय जायो। लोगोसे क'क्राझार जिल्ला पुलिस बिफान गाहाय SP अक्षर गार्गआ फोरमायनाय बायदिब्ला सावनाय मुवाफोरनि हाथाइनि बेसेना 19,51 लाख रांनि जागोन। सावनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला SP अक्षर गार्ग, पुलिस डिपुटि SP प्रकाश मेधि, गसाइगाव महकुमा बेंगिरि N मागांसा आरो गसाइगाव महकुमा पुलिसनि गाहाय मन्टु बर'नि नुजाथिनायाव फेग्रा मुवाफोरखौ सावगारनानै फोजोबस्राङो। गासै मोन 18 अपारेशननि गेजेरजों बे फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो क'क्राझार जिल्ला एसि बिथाङा।
हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया हाग्रानि जिब जुनार रैखाथिनि मुङाव माखासे सुबुंफोरा सालायगासिनो थानाय ब्लेकमेलनि हेंथायै बाथ्रा बुंदों। मन्त्रि बिथाङा मोनसे प्रेस मिट लानानै बुंथियोदि हाग्रा बिफान आरो हाग्रानि जिब जुनार रैखाथि बिफाननि मुङाव सरासनस्रा सुबुंफोर आरो गोरिब गुन्द्राफोरखौ सिगि सग' खालामनानै नाख्रेबनो थाखाय मोनसे दोलो दाजानाय फाव फान्दायनायखौ जायखिजाया थासारियावनो सहायनाय जानाय नङा। मख'नो गोनांदि हाउसआव सावरायनाय समाव हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा बुङोदि माखासे सुबुंफोरा हाग्रानि जिब जुनार रैखाथिनि मुङाव बिफान आरो रायजो राजाफोरखौ ब्लेकमेल खालामगासिनो दं। जेब्लासिम आं मन्त्रि जागोन अब्लासिम हाग्रा बिफानाव बेफोरबादि ब्लेकमेल सालायनो होनाय जानाय नङा। बे बाराव हाग्रा बिफाननि ब्लेकमेल दखानफोरा आबुङै बन्द जागोन। मन्त्रि बिथाङा हुमखि होयोदि जुदि सोरबाफोर हाग्रानि जिब जुनार रैखाथिनि मुङाव सोरखौबा ब्लेकमेल खालामनाय नुनो मोनो अब्ला बेबादि सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानाय जागोन। बे बेलायाव जेबो गोरोबलायनाय जानाय नङा आरो दायनिगिरिफोरखौ थोंजोङै जेलाव दैथायहरनाय जागोन होनना बुङो मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।